Bodoland Golden Langur Association ni baknajato habafari. Bodoland Golden Langur Associationa मैया 5 जुन मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै सिखना जोहोलाव हायुङारि पार्कआव बिफांफुलि गायनाय हाबाफारिजों लोगोसे दिग्लि फरेस्ट गेटनिफ्राय उल्टापानिसिम मैदेर सनानि मोख्रानि गाब आरो सिखिरिफोरनि थानाय थांलाय फैलाय बारसग्रा लामायाव साइन बोर्ड गायसनदों। मख'नो गोनांदि बड'लेण्ड गोल्डेन लेंगुर एसोसिएशननि आफादगिरि अजित कुमार बसुमतारीनि दैदेननायाव बाहागो लायो गाहाय नेहाथारि पि.के. दैमारी आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोर बिथांमोनजों लोगोसे हाग्रा बिफान आरो एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्ट एनजिअनि मावथि बिथांमोना बाहागो लायो। सोंगोन नामा नासमा गोल्डेन लेंगुर जिथु नोंथांमोननि बे एसोसिएशन दिनै 5 जुन इनभाइरनमेन्ट डेजों लोब्बा लाखिनानै मा हाबाफारि मावदों नोंथांमोना? अके गिबियावनो गोजोननाय जासिहरबाय दिनै बुहुमनां आबहावा सान इन्टारनेशनल वर्ल्ड एनभाइरनमेन्ट डे बेखौ लोब्बा लाखिनानै जोङो गोदानै दाजानाय बड'लेण्ड गोल्डेन लेंगुर एसोसिएशन बे दाजादों। बेवहाय लाइमोनफोर माखासे लाइमोनफोर दङ स्ट्रंलि खामानि मावग्रा कनजारभेशननि खामानि मावग्रा खोब मोजां मोनदों। दा बे बड'लेण्ड गोल्डेन लेंगुर एसोसिएशननि जानानै दिनै जोङो नैबेवहाय सिखना जोहोलाव नेशनेल पार्क बेवहाय जोङो गिबिसिन दिनैनिफ्राय जों जागायनायदों बे खामानिया। जोङो बिफांबो गायदों न' डाउट बिफांखौथ' जेरावबो गायगोनबो बयबो गायबाय थागोन। नाथाय मोनसे जिनिस जोङो अबजार्भ खालामदों जे बे नेशनेल पार्कनि सिङावनो जोंहा मा दंबावो ओरैबायदि समायना मोनसे टुरिस्ट स्पट दं सरलपारा। बे लामाजोंनो सानफ्रोमबो ओरैबायदि गारि थाङो मटर गारि गिदिर गारि थाङो फिसा गारि थाङो। ओमफ्राय मोनसे जिनिसा ओरैबायदि जाबाय थादों जे बावैसो सिगांबो बेवहाय गोल्डेन लेंगुर बेवहाय जों थैनाय नुदों। बेवहाय नायनो हिसाबै सानफ्रोमबो सिखिरि बेवहाय 350 स्पेसिस सिखिरि दङ बेवहाय। बेखौ नायनो थाखाय बुहुमनि खना खना जायगानिफ्राय बिराद मानसि फैयो रिसार्च खालामग्राफोर फैयो। दा बेखौ जों माबोरै जोङो कनजार्भ खालामगोन बेखौ जोङो नोजोर होनानै दिनैहाय जोङो बिफां गायनायजों लोगोसे मा खालामदों जाहाथे मानसिफ्रा लासै लासै थाङो बेनि थाखाय जोङो स्पिड लिमिट माने जोङो बयखौबो ड्राइभ स्ल' होननाय बेबायदि मेसेज जोङो होनो नाजादों। आरो बेवहाय मा दङ वाइल्ड एलिफेन्ट हिसाब गैयै बेवहाय मैदेर दङ। आरो बे मैदेरफोर बारस'बाय थायो मैदेरजोंबो बेवहाय जाब्रबथाय जाबाय थायो। दाख्लैबो जादों बारा गोबाव जायाखै। दा ओंखायनो मानसिफ्रा जाहाथे सांग्राङै थाङो बेहाय जों बबे जायगाजों मैदेर बारग्रा जायगाजों बिदि एलिफेन्ट क्रसिं पइन्ट जेरावनाखि जों गोल्डेन लेंगुर मेरला गोल्डेन लेंगुर दङ गोल्डेन लेंगुराव बिराद बारबाय थायो। दा जेरै जों गोल्डेन लेंगुर बांसिन बारो बेबायदि जायगायावहाय जोङो गोल्डेन लेंगुरनि क्रसिं पइन्ट बेबायदि खालामदों जोङो। ओमफ्राय ओरैबायदि सिखिरियाथ' जेरावबो दं जेरावनाखि सिखिरि जों बांसिन बायो बेबायदि सिखिरि थुबुर जायग्रा जायगायावहाय जोङो बाटारफ्लाइ जन बेबायदि खालामबाय थादों। बे जोंनि जास्ट जागायनाय आरो बेखौ जों खालामलांबाय थागोन। बिनिफ्राय जोङो आपिलबो खालामदों जे जाहाथे जायफोरनाखि टुरिस्टफोर बाहाय जों फैयो सरलपारायावहाय बिथांमोनहा अननानै गारिफोरखौ एसे लासै लासै सालायलांनायाबो मोजां। आरो बेवहाय लिरनायबो दंखायो जे 40 स्पिड 40 किल'मिटार/आवार बेखौ बारनो मोना बेखौ आरो फल' खालामनाया मोजां आरोखि। दा बेखौ जोङो लुबैदों। बेनिफ्राय जे बड'लेण्ड गोल्डेन लेंगुर एसोसिएशन बेनि थांखिया जोबोद गिदिरथार। बे खालि गोल्डेन लेंगुर नामाव गोल्डेन लेंगुरखौ लादों। गोल्डेन लेंगुरा जादों बड'लेण्डनि मोनसे बे सिम्बल प्राइड जोंनि आरो बियो एन्डेन्जार्ड स्पिसिस बुहुमनि गेजेरावहाय नैबे गोमालांनो हमनायनि गेजेरावहाय जोङो जोबोद खाफाल गोनां जे जोंनि भारतबर्सआव 7,000नि बांसिन गोल्डेन लेंगुर बाहाय फेमिलि दं। बेनि गेजेराव बयनिख्रुइ बांसिन दा जोंनावहाय दङ आरोखि बड'लेण्ड ओनसोलावहाय 5,000नि बारा जोंनाव दङ। भारतबर्सनि जेसेबांनाखि दं बिनि खावसेनि बाराथार बेहायनो जोंनावनो दं। बेनि थाखाय जों आरो गोग्गाबावो बेखौ जोङो बिथा खालामनानै जों गोल्डेन लेंगुर एसोसिएशन बड'लेण्ड गोल्डेन लेंगुर एसोसिएशन बेखौ दानाय जाहैदों। दा बे गोल्डेन लेंगुर एसोसिएशनजों लोगोसे बेवहाय बिसोरनि हेबिटेटखौ जोङो नाजानांगोन। बेजों लोगोसे जोङो इक' सिस्टेम जों नोजोर होगासिनो दं। बेनि फ्ल'रा एन्ड फौना जों माबोरै जोङो प्रिजार्भ खालामनो हायो। ओमफ्राय ग्रिन कभार जेनेबा बेथ' ओरैबायदि एनक्र'चआ बारा जानायनि उनावहाय माबाया जोंना जोबलांगासिनो दङ। दा बेखौबो जोङो रिकुवेस्ट खालामगोन खावलायगोन जेरैखि जाया जों प्रटेक्ट खालामथारनांगोन हाग्राखौ। एनक्र'चमेन्टआ जोंना स्टप जाब्लानो बन्द' जायोब्लानो बेवहाय बिफां लाइफांफ्रा गावनो रज'गोन। बिफां लाइफां थायोबासो गासै जुनारफ्राबो रैखाथि मोनगोन बेबायदि आरोखि। दा बे बिथिङै जोङो गोबांथार लाइनाव जों खामानि मावगोन। बेनिफ्राय जों गोल्डेन लेंगुरखौ जों बिथा खालामनानै जिहेतु जों बानायदों जोङो बोसोरफ्रोमबो जों मोनसे जिनिसखौ सानबाय थादों जे नागालेण्डआव हर्नबिल फेस्टिभेल जेरै जायो बेवहायबो हर्नबिल दं जोंनावबो जोबनो गैयै दं। नाथाय ओरैबायदि जाबाय दा हाग्रा जोबलांनायनि उनाव हर्नबिला गोमालांनो हमगासिनो जोंनावहाय। बेनि थाखाय जोंनि थाखाय बिराद साननो गोनां जाबाय। दा बेबायदिनो गोल्डेन लेंगुरखौ जों लाखिलांबाय थानो हायो नामा बेबायदि बिसोरनि माबाखौ एवारनेस जों बोरै खालामनो हागोन बोरै जों मिथिहोनो हागोन बेखौ लानानै जों बोसोरफ्रोमबो जोङो दा थिग खालामनो हायाखै बबे दानखौ जों लानो बेखौ जों उनाव रायलायबावगोन। जे बोसोराव खेबसे जोंबो गोल्डेन लेंगुर मोनसे फेस्टिभेल बेबायदि जोङो खालामनो सानदों। हर्नबिल फेस्टिभेला जेरै खालामदों बेबायदिनो जोङो खालामनायनि जोङो
थांखि लागासिनो दङ आरोखि जोंनि खामानिया बे आरोखि जिथु नोंथांमोननि बे गावारि फसंथान हिसाबै नोंथांमोना बेनि मददखौ सोरनिफ्राय मोनदों? दा बिदि मदद होनायथ' जों जागायदों आरो जा मेम्बारफोरनि गेजेरावनो मा खालामदों फैसा एसे खांलायलायनानै गावबा गाव मेम्बारशिप फि लानानै दा दिनैहायबो नैबे साइनबर्डफोरखौबो लहानि साइनबर्ड खालामदों बेफोरखौथ' मावजेनदों जोङो मिजिंथियो उननि समफ्राव जेब्लानाखि जोंनि खामानिया जोङो जेसेबांनाखि जों आवगायलांगोन जोङो डेफिनेटलि जोङो खावलायगोन गभर्नमेन्टखौबो खावलायगोन जोंनि थांखियानो जाहैदों जोङो बेखौ प्रेजार्भ खालामनाय कनजार्भ खालामनाय आरो बेहाय जों नांथाबथानो खामानि मावगोन मानो होनबा जों लाइमोनफोर जोबोर यां गोजा बिराद एनारजेटिक मानसि गोजा बे खामानि मावगोन जों मिजिंथिदों आरो बेहाय डिपार्टमेन्ट फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बिराद आं बिथांमोनखौ साबायखर होयो बिथांमोनहा मैया थांना रायलायहैनायावबो जोबोद मोजां मोनदों बेफोरबायदि खामानिखौ बेबायदि मिसनखौ मोजां मोनदों डेफिनेटलि बिथांमोनाबो खोथा होदों जेब्लासिम जों मा मावनो लुगैदों जों मावनो हागोन बे प्रिजार्भेसननि खोथायावहाय बा कनजारभेसननि खोथायावहाय दा बिथांमोनहा दिनैनि बेलायावबो नै जोंना एभारग्रिन चेरिटेबोल ट्रास्ट नङा होमबा NGO बिथांमोनहाबो जोबोद खामानि मावगासिनो दं मेंनाय गैयि बिथांमोनहा नै जोंखौ मदद होफादों आं बिथांमोनखौबो जोङो एस'सियेसननो आं बिथांमोनखौ साबायखर होयो आरोखि आरो आं खावलायबावगोन जे सोरबा बबेबा मोनसे मोननै NGOआल' बेहाय मावनांगौ खोथा गैया दा मिथिंगाखौ रैखा खालामनाय जिब जुनार रैखा खालामनाय गासिबो जिनिसखौनो बेखौ मावनांगौआ बयनिबो बिबान साफ्रोमबो रेसपन्सिबोल आरोखि बेनिखायनो बयबो बिबान लालायनानै ओरै जाया ओरै जों हेफाजाब होलायनांगौ नोङो फिजिकेलि मावनो हायाब्लाबो माबा खालामनो हायो जों मरेलिबो जों सापर्ट हरनो हायो बाख्नायनानैबो हरनो हायो थुलुंगा होहरनांगौ बेबो बिराद गिदिर खामानि आरोखि आं ओंखायनो बयखौबो आं खावलायो जाहाथे बेबायदि खामानियावहाय जोंखौल' नङा दस्राफोरखौबो दस्रा जि NGO जायफोरनाखि मिथिंगा संरैखा होनायजों लोब्बा गोनां जायफोर खामानि मावदों बिथांमोनखौनो बयखौबो मदद होनाया मोजां आरोखि मानो होनबा बुहुम दुंखावनायखौथ' जों मोनदांगासिनो दङ सानफ्रोमबो साननैसो सानदुं दुंबानो जों थानो हायि बायदि जाहैबाय दा जोंनाव हाग्राबो गैला आं बेनिखायनो खावलायगोन जे बयबो गोसो गुदुङैहायनो गोथार गोसोजों आवगायबोनांगौ बे आरोखि आं बेखौ खावलायबाय आरोखि बे सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कनि सिङावहाय सरलपारा होननाय जायगायावहाय बयबो दावबायनो फैयो ओरैबायदि मोजां टुरिस्ट स्पट बेयो बेवहाय सानफ्रोमबो ओरैबायदि गारि थाङो स्पिडल' नङा मारै जायो ओरैबायदि हर्न होनानै थाङो आरोखि दा जों बेखौ खावलायो जायखिजाया नेसनेल पार्कल' नङा वाइल्ड लाइफ जेरावनाखि दङ जिब जुनारफोर थानाय जायगाफ्राव बेबायदि हर्न होनाया हेंथा गोनां हर्न होनो मोना ओंखायनो आङो खावलायो जायफोरनाखि दावबायनो फैदों बिथांमोना जाहाथे बे दिग्लिनिफ्राय जागायनानै सरलपारासिम हानायमानि जाहाथे हर्न होआ होनो नांखाथारा बेबायदि आरोखि आं बेखौ खावलायो ओमफ्राय मोनसे आं खावलायबावनो लुगैदों जे बेवहाय सानफ्रोमबो रोजा रोजा मानसि फैयो हलिडे समफ्राव दा साफ्रोमनिबो मनायावहाय बेगाव आखाइयावहाय जों मा नुनो मोनो जाग्रा लोंग्रा लाबोयो प्लास्टिकआव बायदिसिना लाना फैयो ओमफ्राय दै बथल गासिबो प्लास्टिकफ्राव मा खालामो बिसोरो प्लास्टिकफोरखौ जानला मोनला जायगायाव गारना गालाङो जेरावनाखि पिकनिक स्पट थादों पिकनिक स्पटआव बिदिनो प्लास्टिक गारलाङो बेल' नङा बे लामानि जों नोंथांमोनाबो नुनो मोनगोन बयबो बे दालां जेरावनाखि दै दङ गंफा गंनै दालाङा बेहायनो मा खालामो बेवहायनो बुथुमनानै जालाङो प्लास्टिकनि जिनिसफोरखौ जानानै प्लास्टिकफोरखौ जायगायावनो गालाङो आरो जोङो दहायसो नुबोलायबाय जे गल्डेन लेंगुरानो बबेबा मोनसे पेकेटखौ बिफाङाव लानानै थांनानै बेखौनो प्लास्टिकखौ बिसि माबा माबि जाबाय थादों आरोखि दा बेबायदि बिराद एनभायरनमेन्टनि थाखाय बे मोजां नङा जोङो जेब्लाबो जों स्ल'गानखौथ' जों होबाय थायो जे सेफ जों मा होनो मादार नेचार होनो जोङो जेनेबा ग्रिन जों माबा दानांगौ होनना बुङो क्लिन जोङो एनभायरनमेन्ट दानांगौ होनना बुङो नाथाय जों बुंनायल' जों जानाय नङा एक्सनाव जों फैनांगोन बेनिखायनो जानला मोनला जायगायाव बे प्लास्टिक गारनाय बेफोरखौ जोङो एंगारथारनांगोन आं बेखौ खावलायगोन जाहाथे जायफोरनाखि दावबायनो फैयो बिथांमोनहा प्लास्टिक जिनिसफोरखौ जाहाथे गारा आं बेखौ खावलायबावबाय